सानबेसे बिदि थगायनानै दोनबाय थागोन नों आंखौ होनखाबाय आङो दख'नाया हरदो होननानै बे गांसेखौ बहा गाननानै थांबाय थानो आङो सामफ्रामबो नोंखौ आङो दख'ना गांसेखौनो गाननानै लोगो मोनबाय थाबा नों मोजां मोनगोन नामा माथो गोजामानो जायाखै गानजाबावो एसे मालायफ्रा बैसागु सफैनायनि सिगांनो दानिफ्रायनो गासिबो बायसावजोबखाबाय आंना गोसथोनायानो दंना गैया सन्देहसो जायो आं मालायफ्रा गोसथोनाय लाबा गोसथोनायनिफ्राय एसे एनै हेल्प मोनो आंहा माबा मोनसे जिनिस बिबाबो बिसांबा गोबाव नेनांगौ जेबो लाब गैया लानायनिफ्राय लायैआनो साबसिनसो होनबा बेखौनो गोसो सोलायबाय माबाय गोदान मोनबाय आंखौ नांला माबा माबि होनलाबायगोन दाय होनोथ' एसेल' नांखागौ नालाय जै एसे दाय मोनबाय होनबाना बारसिनथारसै बुंनाया मालाय बयहाबो हाजोबो गाखोयोनो आरो फुंबिलि हायनानासो गोसथोनाया मालाय दख'ना हरबाय थायो आरो फट'शुटबो लानो होनबावदोंसो बैसागुनि नोंहा जेबो खामानि गैया हायनाया मालाय बैसागावनो हाबा जानोसैनो 21 थारिखआव हाबाब खुगायासो बारा ना लुबैनायासो बाराब्रा नोंनालाय गोसथोनाय जेननायनिफ्राय लानानै दिनैसिम आं नोंनो मा हरदों मा हराखै देलाय बुंलाय मा हरदों मा हराखै मेगन नायजानायावबो इसिबां फैसा गारबाय आङो बे ससमाया सोर बायनाय आंनोथ' बायना हरदों बेखौबो दख'नानिफ्राय लानानै जोमग्रानिफ्राय लानानै ब्लाउसनिफ्राय लानानै दा जा गानदों बेबोथ' गासिबो आंनो हरनाय ना हावै सेन्देलनिफ्राय लानानै खर' थिखिनिसिम लबारसिम नोंनो बायना हरो आङो होमबाबो नों आंखौ बिदि होनबावो आरो बे फुंबिलि हायना मोनहालाय मा बिसिनि बयफ्रेन्डनिफ्राय बांसिन आं हरदों माथो हो आरो नै बैसागु सफैनोसै ना नोंनो बे मा ब्रेन्ड दंमोनलाय दख'नाया नोंसो मिथिया आंथ' बारा मिथिया साबसिन ब्रेन्डनिखौ दामिसिनखौ बायनानै हरगोन आं मोनसे मिथिबाय बुजिबाय है आरो खोनाबाय बे लेम्बार ब्रेन्ड मोनसे ओंखारदोंनो एबार बैसागुनि जाजोबगोन बेना ड्रेसा गासिबो आर'नाइ गस्ला माबा माबि नोंनो मोजां दख'ना माबा मोनसे जोमग्रा मोनसे बायना हरसां बैसागुनि बेरायनो 25,000सो लायो होनदोंदां बुजिबाय मानो हराखै होननानै बुंनो हायोब्रा नोंलाय आंखौलाय आयौ थोस बोरैबालै बेना ओमफ्राय आंनो एसे थाब नांगौमोन लोगोफोरजों ज' बेरायहैनो मालाय केमेराखौ रायलायखाबायनो है मा केमेरा बेलाय मानो नांगौ केमेराखौलाय दख'ना गोदान बायनायजों फट'शुट लाहैनो फट'शुट लानो केमेरा नांलायगौ नामा औ बैसागुनि गोरलै बिलाइ खिलिनायजों जमा लानो नागिरदों मालायफ्रा फनजोंनो बिसिबां साइज खेबना हगारो लेम्बार मोनहा बेलाय मा मिथिगौसि होद हारसिं थांनो मोना आंबो थांफागोन नांगौबा आंबो आर'नाइ गस्ला गाननानै फट' लाफागोन ना सानैजों लागोन ना लासिं सिं जालामला दालायदो नोङो हिनजावफोर गोजायावलाय नोंहा मा मोनलाबायनांगौ ना नों आंनि लोगोफोरजों लाइन मारिनो नोंनि लोगोफोरजों आं मानो लाइन मारिनांगौ जाखो ओरैमा फुंबिलिजोंसो लाइन मारिनो नागिरखायो नोङो हैद आं लाइन मारियो नामा आंलाय बिसोरजोंलाय मानो लाइन मारिनांगौ नों थानानैलाय मालाय सोरबा सिख्लाफ्रा बयफ्रेन्ड थांफायाबानो जेरावबो थाङा बयफ्रेन्ड थाङाबानो बयफ्रेन्डखौल' लिङो बेना माबा गालांनोल' नागिरो बिदिखि जायोलै गावहासो लाइन मारिहैनो नागिरखाथारदों बे हिनजावफोर गोजासो होनबाय माथो जाखो ओमफ्राय बे हिनजावफोर गोजाया आंलाय नोंजोंसो थागोन दा थाङा नाङा दख'ना गोदान बायनानै हरलायलायनानै ओमफ्राय बाहाय आंखौ लांफालायबाव आरो बे बा खायदाया एसे जुदा मारदांसो नोंना आंनिबाथ' नों बिदिसो खाथार बे अबे एथ' दाम गोसानि लेम्बार्ट ब्रेन्डनि दख'ना बायना हरनो नागिरबाय आङो ओमफ्राय बिदि दख'ना गोदान गानलायनानै थांनायाव आंखौ लांफानो हालायबावा आरो नोङो आंबो आर'नाइ गस्ला गानगोन ना बायगोन आंबो जानला मोनला मानो लोगो लाखिबाय थादों नों ओमफ्राय हिनजावफोर गोजासो होनखाबाय नों हौवा हारसिं थांनानै मा खालामहैगोन बेयाव जाम्बा बायदि रायलायबाय थायो आं नोंजोंसो थाफाबाय थागोनबा लासिं सिं रायलायनो नों मानसिफोरजों ओरैनो सेंग्राफ्रा बिदि बैसागुनि दख'ना गोजा गाननाय नुबा आजां फसायलाबायखायो आरो नोंखौथ' जि साइज नुखागोन नों फसायो होमबा मानसिफ्रा बेबायदि दख'ना गाननानै बेरायबा आंलाय नोंखौसो फसायजानो गिदों दा होद ओमफ्राय मोनसे खोथालै मा नोंनाव फन बुबानो दासान्दि वाइथिं मोनबाय थाग्रा जादों आङो फन हरबाथाय खालि वाइथिंल' जायो सानसेबो मोजाङैनो रायलायनो मोना रागा जोंगोरलायनांगौसो गोसोआनो बोरैबा मोनलाजोबो आंहा बिदिबाथाय सोरजों रायलायो कनफारेन्सबो खालामलाबायनानै होआ आंहा जाथि बंस गैया न'खराव फन हरनानै खबर लाहरनो आरो आंहा लोगोफोर गैया आंजों खबर लाया आरो बिसोरो बिजि मोनबानो दाय जानाय नोंनिबा आङो गासैजोंबो कनफारेन्स खालामनानै होजोबनांगौ मानो हल खालामदों नानि होनजालायनाय बांद्राय खुगा बारा दाजालाय नोङो फनावबो रायनो थोआ नांलायनो थोआ आरो रियेलाव लोगो मोनबाबो नांलायनो थोआ मालायफ्रा बिसिबां नांलायबाबो लोगो मोनबा बिसिबां अनलायो नोंहालाय माथो दहाय फन हरबा वाइथिं जाया होनखाबायानो ना आं नोंखौ लोगोजों रायलायदों होननानै लोगोजों रायलायबाबो कनफारेन्स खालामथ'खौ खालामजायोना लोगोफोरजोंबाबो कनफारेन्स खालामना होनो हायोना नोङो आंखौ जानला मोनला उन्दै बायदि दाबायबाय थालाय बेयाव रागाजोंनो ओंखारो आं बाराबा मालाया बिदि नङा दे नों बोरैबा असान्थिथार मालाय फुंबिलि हायना मोना गोसथोनाया बेरायहैथां दा बेरायाबा माब्ला बेरायनो होननानै हगारोसो नोंना आजां गाजां लायाबा लाया होनखा आं बाराबा बायो नोंल' नङा हौवाया मेरला दङ आयौ आंखौ बिदि होनो हालायबावबाय आरो नोङो जाव होनबा आंनि अननाया जेबो दाम गैया
आंनि बे दख'ना जोमग्रा गस्ला ब्लाउस माबा माबि देलायग्रा बायना हरनाया जेबो दाम गैया होमबा ना हो गाननाय जोमनायजों खोथा गैयाहाय गाननाय जोमनाया गाबोन समफोर जाम्बानो ब्र' जिलांजोबगोन गाननाय जोमनाय हरनो हाबानो जे आं नोंनि आथिं सिङाव थाथारनांगौ बे नङा होमबालाय माथो गारनो होनलाबायखो नोङो आं गाननो होनदों नामा नोंखौ नोंलाय माथो आंखौ जेरावबो हगारा होनबाय थायो बिदिबानो बायो आङो गोदाव सोराव बिदि होनजायो आंहा दुखु मोना आरो नोंनो दुखु मोननाय आखलखौ मावोबालाय बेथ' सर'लासो सोर सेराजों लाइन मारिदों बेलाय आंनि फनखौ हमैया बेनि थाखायसो हमाखै बियो बेखौ दिनै मानिथारालां आरो सोर सेंग्रा बेलाय र' थांनां नों सिन्था खालामनांला जाम्बि नों सुखु दुखुआवल' आंजों थाफा नोंखौ माबादि जोंगाबा नोंखौ दिनै नागारथारालां अबेनिफ्राय फैखो बेलाय फाग्लायालाय आयौ देहिमारसिगोनसो नामा बेलाय ओइ साला सोरनि गोसो दालायनाय बायदि मोनदोंलाय नोंखौ देखाजोबगोन आं बेथा आयौ फाख्राफ्रा सोरमोन बेलाय मा साइसनि होसोला फैगौ अन्थाइ बिसिबा गिदिर लालायनाय आयौ थैबायमोनलाय होखाबायमोनलै बे सयथिबो हारसिं फैनायखायसो फैनाय हा बेबा होजाखो ना माखो दामजाखाथारबायगोनलै बे आयै फैनो रोङासै माथो गामिनि सेंग्रा ना मा जाखो मानसिफोरसो लाबावनानै फैनायबाथ' आं थैबायमोनलै दिनै हारसिंखायसो होसोबोनो हायासै बे आयौ फाग्ला थोस मा साइसनि बल्दार लानानै फैया बेलाय देगौमोन नामा बेलाय आयै बुजाखो ना माखोलै थोस थै मालाया मा जाबा जालै आंहा बारग'बाय हिनजाव मानसि बारा बुनाय नङा बे बेखौ आंखौबा खिन्थु मोनबा हगारनाय नङामोनलै बे बाद दे सोरमोन बियो सोरमोन हाबाब बै माबानि उन्दैसो मोसौ दै दौनो फैदों मालाय गावखौनो नेगासिनो आङो एथ' लेट मानो जाया नोंहा ओमफ्राय बाब आंखौ 9 बोसोर 10 बोसोरनि सानदों नामा नोङो हा आंखौ थगायलायनाय मानो थगायनांगौ दे आङो नोंखौ प्रिति फंबायसो बियो नों सिनायोना सिनाया आयौ आयौ दहायनिफ्राय नेगासिनो आङो ओमफ्राय बे गथ'आ मोसौ दै दौनो फैबाय नालाय बेयावनो रायलायनाय जाबाय दाङा खुथिनि प्रिति फंबायसो बियो जाम्बा सियान जाम्बा बायदि मा माखौ दाय जायो ओमफ्राय नोंहालाय मानो दासो सफैखो दहायनिफ्राय नेबाय थाबाय आङो मा नेदों आब' होनफैलायबाय गथ'आ ओमफ्राय नै सासे मानसि फैनांगौ दङ बेखौ नेदों होनबाय आङो ओमफ्राय नोंहा बेखौनो मालाय गथ'खौ ओरैनो अन्थाइ लानानै खुबैनो होसोलाबायबाय आरो बायसान्सआव नांबा मा माबागौमोन नोङो केस जादलाबायगौमोन बे ओरैनो जाम्बाथां सियानदां मावब्रनानै लादलानो नागिरो रागाबाथाय हमथानो हायालै आंना जाय आंनि अनगा नोंखौ सोरबा लागोन अखायालै बे आंजों नोंखौबो नागारा आरो बै हौवाखौबो नागारा आङो बेखौल' मोनथिया लाखा नोङो लायाहाय लाया सोरखौ लानांगौ जानलामला खोथाखौनो रायलायनो बाया बियो बांद्राय जानलामला रायलायबा आं रागासो ओंखारो दे जाबाय दे ओमफ्राय दख'ना लायनो होननाया थांला थाङा जायो थाङाबा नोंखौ नेबाय थादों आरो आं बेयाव थौ नै सेन्देलाबो थौ आपने जिस व्यक्ति को कॉल किया आरो आइथिं जालायबाय बे हिनजावा दूसरी कॉल पे व्यस्त बे हिनजावखौ आं न'आवसो थांनानै बुद्रुहैनोसै नामाब्रा दाख्लि खानायाव हमनानै बुद्रु जानायखौ बावबायगोनलै बे र' बेनि मोसानायखौनो बन्द' खालामना होथायनांसिगोन आङो बे मोसादावनो मालायफोरजों हौवाफोरजों लोगो मोननानै बेबादि जालांबाय बे हिनजावा सोलायलांजोब्बाय गोसोफ्रानो साबसे हौवानि नाम्बार लानानै फन रायलायो बिलाय थांमारसै नामाब्रा आंलाय एबार आइथिं मोनबाथाय थांबाय आं रायलायमारदोंसो आयै बेखौ हैद मा जाबा जाथोंलै दिनै बेखौ देन बिफासो दं नामाब्रा बिफाया ओरैनो रागा खराथार होनदोंमोन बियो आंखौसो दा बोगथिंला हरथोंसै गोजौ गिदिर होननाय खोनादां थै मा जाबा जालै बे दिनै बेखौ देन मानियालां दायखौ मावदोंबालाय माथो गिनोब्रा फिसाजोनि आखलखौ मोनथिनांगोन ना बिफायाबो
दंना गैया बेलाय बिफाबो गैया माथो सिरि फैनाया बेखारसो नामा आंनालाय रावबो गैया माथो ओरैनो बेखार जाथारगोनलै नेगोन होनबाबो मानि आं दिनै माबा मोनसे बुस्थुसो लानानै थांगोन आं रावबो गैयाबा हाब गेटआवलाय मा सोरनाय खोमाला बायफैखो सिखावथां माथांनो थोद ना सिखावसो फैदों मा जाखो बेलाय सोर ब्रेन शट बायदि मानसि फैखो आंनि गारिखौसो नोजोर होआखैथ' बियो र' सालाखौ बेखौ दिनै खुफ्लेथारगोन आं मा बाबु माखौ नोजोर होदों मा नांगौ आंखौ नागिरदों ना जारौखौ नागिरदों माबासो खावनो नागिरदों नामा ना माबासो लांनो नागिरदों नङालै आदै आं जेबो खावनो नागिराखै माबासो मामोनलाय मा बबेनि नोंलाय मा माबा बेलाय बुं अस्लाथों माथों बेवहाय खोन्था मानो फैदों होनदों खोन्था आया खोन्थाब' मा आदैनो सानथाम सानब्रै जाबाय आङो जानाय लोंनाय थिग गैया सानबानो मोदैया रथ' गलाला लांजोबो नुवाखै मेगनानो गोजा जाजोबनायखौ जेसे गोसोखाङो एसे बारासिनसो गोसोआव फैयो आदैलो जानाय लोंनाय मोनसेबो जानो हाला आङो खहाबथाय खाला फाग्लासो मारै जालांखोथाय गोथाव मा नोंहा दुखु जानो बे आंनि दरखंआवसो गाबफैनो मोनबाय हो दुखुखौ बेवहायसो जाफैनो मोनबाय ना फैसा नांगौ जानो लोंनो थाखाय ओंखाम गोजां नांगौ ओंखाम फिथर आदैलै बिदि नङा बिदि नङा आदै बिदि नङा बैखौ बै मा बै खोनाहैबावाखै बे बिदि गाबबाय थानाङा ओंखाम जानोबा फै बैयाव फै ओंखाम जानो फै आदै माबासो बुजिबावबाय दा हा बबेनि सोरनि फिसा फैलाबायखो गाबला फैनाय नै जिरायफै बेवहाय अरथामनानै थाखो सियाराबो सियाराव जिरायलै आदै बुजिया नोंसोरो मा खोथा गैया बाथ्रा गैया माबा गाबला फैखोब्रा बेवहायलाय फैफुलाय मा जादों मा नांगौ बहानि नोंलाय सोरनि फिसा गोदाव सोरावलाय गाबनो नालाय गाबनो न'फ्राव गाबबानो जायो आराम बिसिनायाव उन्दुनानै जाबाना थां है आदैलै एसे बुजिदोब्रा आंनि दुखुखौबो मा हमनो हानानैबाबो हमनो हायि बादि जाफ्लाबाय थाखोथाय सिरि थादो आं खोनासंबाबाय माथो लखनथां माथांसो नुखो आंलाय दहाय फन बुबाय थानायाव वइथिं मोननायनिसो फैमारखो ना माखो बेलाय खुनु गद गैयाहाय बे फाग्लाजों दाख्लैबो खानायावनो साबथिङो आंखौ फाग्लाया आरो बेबायदि मानसिजों आं रिलेसनशिपआव थानो आरो न'आवसो फैबावबाय बियो नंगौना नङाथाय खाथियाव थांनानै नायनांसिगोन जारौ सोर जाखो बेनो दा नों सिनायो नामा ओइ लखन मा मोनफैलाबायखो नों बेयाव मा मोनफैदोंसो होनदों नोङो दहाय मानो थगायसै जाया नोंना फनाव बहा थाखुमानानै थासिगोन नोङो एथ' गोबाव फन खालामबाय थाबाय आङो खालि वइथिं ना हमो ना मायो खमसे खमथ' हमनानै खोन्थाहरनो हायोना नों आंनो सोरजों रायलायदों मा फन हरबानो वइथिं जायो नोङो सोरजों आंनि अनगा रायलायबाय थाबावो नों मोसानो मोनलाथ' आं नोंखौ हगारहरला एबारनिफ्राय मोसानायनिफ्रायनो नोंनि आखला बेबादिनो जागासिनो दंथ' नायगासिनो आङो खर'लाय नंगौना नङा जाखो बेनो दा होआय आं थानो हायाहाय आफा बेफोरबायदि मानसिजों रिलेसनशिपआव जेराव थाङो बेयावनो सोफै दाख्लैबो नुवाखै नोङो सेरफांगुरियाव मोसानो होननानै थांबाय बेयावबो खिथु थांफाबाय लोगोफोर सोंबाय बायबा आंहा उमुसुमु जालायलांबाय गासिबो लोगोफ्राथ' मिथिजोबाना आंलाय बाहाय नोंखौ थाङा मोसाहोआ होनखादोंमोन ना
नोंहासो मबाइल चेक खालामनो बिबाबो होआखै दा गावहा मोसाहैबाय मालायफोरजों गावजों थाफानाय स्टाइल जालायबावदों बे ओइ नोंलाय मा गावनि बिसि थां माथां फिसाजो थां माथां गोदाव सोराव होनलाबाय थाखोब्रा नों आइ बेहा एसे प्रब्लेम दं नामा एबनर्मेल नामा बियो डिफेक्ट दं नामा दंबो खोमाहाय आफा दाख्लैबो नुवाखै कलेजाव साबथिं बुरलाबायनानै बुदलाबायनायखौ आंखौ लासिं सिं नुबा मा जागौमोन बेबा मास्टारफ्राबा बेलाय नोंनि दैयावसो जादों दा आंनि मा दाय मालाय हौवाजों गावनो सिथाब थाबाय बेजोंबा सिथाब थानो हायो आंजोंबा बेरायनो हायाखै नोङो आंलाय नोंखौ बेरायनो लिंदोंमोन ना बाइकजों गौरां थांनो होनबाबो फैयासै हौवाफोर नुबानो हाजाब बे एसे हेनसाम नुबाथाय एसे मोजां नुबाथाय खालि जंखायग्रा मेसेज हरग्रा फेसबुकाव मा दाय मोनबाय थादों नों आंखौ आं मिथियालै सरला नों आंखौ गारनो मोना एथ' बुरजा फैसा जाबाय नों आंनिफ्राय बहानि मा फैसा जाखा आं नोंनाव मा जायाखै नोंलाय माला जाया बहाथो नोंलाय जानायखौ गोसोआव थाबावनांगौ साथाम साब्रै सेंग्रानिफ्राय जाबाय नालाय बेजोंबा बेजों बेरायबाय बेजोंबा बेजों रायलायबाय दालाय आंनिखौलाय बहा गोसोआव थाबावनांगौ नोंलाय जायाफ्रा मावबाय खालि हौवाफोरजोंल' हाजाब खालि हौवा बरायनाय बेरायनायाव फैसा थांनाय नङा नामा बे जानाय जाया बेसेबां गिदिर रेस्टुरेन्टआव जाहोहैयो आं नोंखौ बेयाव बेसेबां फैसा थाङो आंना गारि थाव सोनाय एथ' गोजान बेरायहैनायाव नों आंखौ गारनो मोनाथ' सरला रानि सुत्रधर आं नोंखौ माला बेरायनो लिङा नोंसो बेरायनो लिंबाय थायो दा आंखौ जाहोनायफ्राबो माला आं जानो बिखो आंहा जानो लुगैदोंल'सो होनो गावनो एडभान्स लाबोनानै जाहोफैलागोरो नै बाबु गोसथोलायनायाव बिदिया जाखायो आंबा गोदो आंनि हिनजावनो खथ्थ' हरोमोन बिदिनो जाखायो बेफोरखौ जेबो दासानसै थांदो बावदो बाबु बेफोरखौ सिमां होननानै सानना लादो हौवाफ्रा थाखा खामायनो गोरों जाखायो बाबु जेबो साननाङा बेफोरखौ नोंहालाय बे सासेल'जोंसो थगायजादों आंहा गोदो साथाम साब्रैजों थगायजादों मालायनाव दाहार लायै हरोमोन आङो नोंहा बेखौनो टेनसन जाबाय थाबाय जाम्बा बावदो बेरायफानो मानो मोनबायना बोजों खथ्थ' सनमान मोनफाबाय नोङो इसे मोजां हिनजावजों बेरायफानो मोननानै खुसि गैया नोङो जाम्बा आंनि फिसाजोखौ मोनसननायखायसो मोनसननाय नङाबा माबायदिखौ मोनगौमोनथाय नोङो नै बाबु सिन्था दाजासै बेफोरखौ जेबो दासानसै बेनिफ्राय साबसिनखौनो मोनगोन नोङो बिहिलाय मोजां नङा बुगबगबसोमोन दासो आंनो रसा फोनांजायै एसे हामलांबाय खामानि दामानि जेबो रोङा नों मावनानैसो जाहोन थोगोन बाबु आरो लोखि सारा खाथार जेबो खामानिबो रोङा माबो रोङा सिखारनायाबो 10टा 11टायावसो सिखारो दाला बेखौ नों लस जागोनथ' फस्थायगोन नोङो बेखौ लानांगौबा मोजांखौनो मोनगोन नों बाबु आरो आङो नों बासियाबा नों मुगैया मुजुवा लायोबा बे गाब्रुन फिसाजोखौनो होफैगोन आं बाबु जेबो सिन्था दाजा बे सिना बर'आ आरो मानसियाबो एलाइसि जेनखा बेथिंजाय बावखुंग्रिथिं थांबानो मोनो हाजो गाखोनाय मानाय खाथि जाथारगोन नोङो बिजनेसावबो मोजां जागोन नोंहा बैसागुबा थांदो थां बाबु थांदो नाङालै आरो आंनो मालायखौ आंनो बेखौसो नांखागौ आंनि खाथियाव नुवाखै माबायदि मबाइल थुबाय थायो ओइ सरला बिफाया आंखौ नारहरलायबाबो नों आंखौ लाखिनो हालायबाव आरो ना नायगोना नोंखौ मानियालै सरला आंनो 40,000 नांफिनखाथारगोन जेरैबाबो फैसाखौ नों थाब नांगोनथ' बिदि खालामनाया थांदो बाबु ओइ सरला आङो फैसाखौ नांफिनगोनथ' नों आंखौ गारनो नागिरदोंना केस होगोन आं नोंखौ बिदि खालामनो नागिरदोंना नों आंखौ एथ' अयनाय मा जाखो बैसागुआव एथ' मोजां हाबा लानो नागिरबायमोन आङो नों बेबायदि गोदाव सोराव खालामदोंना फैसाखौ हरफिनाबा आदा बिदामोनखौ लानानैसो थांगोन आङो मानियालां बेखौ देन थांदो बाबु थांदो आयौ माबायदि मानसि थांबाय नामा आफा थांबाय मानसिया थांबायगोनलै गाबनायखौबो खोनायासैथ' आङो ओमफ्राय दा फैफिनबायबा फैनाय नंला बे जि डिस्टार्ब मोनखायो आं बेखौ बोरैबा थाला थुला खालामनानै होदो आफा नोंनो एसे बुरजा जाखाबानो जायोमोन हा बेसेथो मोनजाखो बेनिफ्रायलाय सिगांनो फोरोंखाबाय आं जाम्बिथारलै नोङो बुरजा जाबानो जायो हा बेसेबांथो मोनजाखो बेनिफ्रायलाय होआइ बेसेबां मोनजाखो माथो बेसेबां मोनजादों आफा बेनिफ्रायलाय गाज्रि फादि फैसायानो गैखाया गावबो खामायनो रोंखाया 7,000ल'सो नंजोबावा 80 थाखा खमबाव 7,000ल'थार मेगन जि गाबफैबाय बियो फाग्ला गथ'आ बे सिगांनि 25,000 हरनायासो जेबो होनाखैमोन ना फैसा हरदोंबाबो बेखौनो लाफिनबाबो मोजां जासिगौमोनदां आइ एसे फनफोर माफोर हरदाव खालाम होनबासो नोंखौ गोसोथोफिनगोन बियो दालाय बांसिन खामायबाय बियो जाम्बि
रोङा बेयो मानसि नायनाय गोसोथोनो गाद्रा गुद्राफोरखौसो गोसोथोयो मोजां मोजां नायनाय गोसोथो होनबाय आङो हिनजाव गोनांखौबो गोसोथोनो नाङा आइ संसार गोनांखौ हामा हा बे बारजाबिलनि बाबुनावलाय एसे बिहरना मोनाखै दासान्दि बिरदावा फैसाखौनो हरला आफा दाना बारा जि खिप्ता जाबाय हाब खामायनो रोंनायखाय बिदि जाथारबाय आरो बिरदावाबो दासान्दि हाबा सिजोन ना केमेरा खेबनाय जि फैसा हाबदों बियो एसे बमरायफिनाबाय थाब माबारनो टाइमा बांद्राय गैया ओरैनो बैसाग जोबबाथाय गैला हाबाया जाला दैज्लांसो जानोसै ना सोरखौ खेबनो मोनबावनो बे मालाय माहाजोन जानायखाय खामायनो रोंनायखाय बिदि खेबजा जाथारबाय आरो बियो दखाननियाबो थाइसे थाइनै हाबोना दखान दङ हरजाय बारजाबिलाव है आफा बेखौ नांला बेना गोसोथोनाय मोनखाबायनो न'बो फोसाबगासिनो ना दा दाख्लिमबा टाइल्सआ ओरैनो होयो ओरैनो दिखुफिनो जादों आं होनो थिननायखौ होदोंमोननो दा आंजों गैयैखाय आं फसायनाय जिनिसखौनो होलानो आंजों रायलायबाय थानाय मोनबा आं फसायनायखौनो होआमोन बे दा गोदान लाबाय नालाय देहाय बिदिनो गोदान गोदान नागिर आरो बे बिजिनि राजाखौबो एसे फोथाय बेनाव एसे फैसा दङ बेबो केमेरा खेबोना मानसियानो सावलुनदबसो आफा बेयो माबा हिनजाव बुरिफोरखौ सिन्थाय गोसोथोलाय लाङो माबा गावनिफ्राय देरसिन दुइसिन जेबो सिनायनो रोङा बिब'फोरखौ सिन्थाय लाइन मारिग्रासोनो बियो आंहा बिदि जानला मोनला खोनाबाथाय एसेबो लानो गोसो जाया सिन्था गैयाहाय आफा बे थांगोन मेरला गोदान फैगोन हौवानि आंखाल गैया बायब्रुस दं आफा देहाय बिदिनो गोदान गोदान नागिर आंहाबो खामानि दामानि मावनो हाला सानदुङाव मावनो बायो आंबो अलसिया दब नालाय आइसोला बबाव नोंलाय ओंखारबोलाय ओंखारबो थाब आइसोला ओंखारबो आइसोला ओंखारबो सोर मोनफैलायखो सानसु सांग्रांलाय हाब माथो नोंसो जयराज बाबु मा नांगौ मा खबर मोसौ दोस्लायफैदोंमोन बाबु बन्द्राय लालायनाय बियावसो जागोन नोंसोर जाबोरो नोंसोर जोआ हाब जयराज मा रागा रागाब्रा गोदाव सोरावलाय आरो माजों बबे एंगेलजों माजों हानहरनानै आंखौ बिहाव लिंलाबायखो गोदाव सोरावनो जानला मोनला नङालै गोदोना रोदा ओंखारलायनाय बिदि बुंफैबा जाया आरो आंना जारौआ न'आव गैया मा न'आव गैया बे सेन्देलालाय माथो बे सेन्देलाथ' सरलानि आं बायनानै हरनाय बियावसो बाथ्राखौ मोजां बुं मोजाङै खोन्था नङाबा अन्थाइ लाबोखादों नै बियावसो थियावसो मिथिनाय नङा खिथानोबा मोजाङै खिथा नङाब्ला नोंबो जारला दङ बुनायसै दे हाबाब मा होनो नोंलाय जारौआ दहाय फुङावनो ओंखारलांदों दतमा बाजाराव थांनो होननानै जेबो खरसायानो गैलामोन नालाय मस्ला मस्लि थाव संख्रि फानलु बेखौनो लायनो थांदों आरो नोंथ' जारौनि लोगोसो होनना फैदोंमोन ना जोंनाव खेबसे फैबा बोरै गोसोथोनाय जालायखो गावनो होनबाय आदै आङो सरलानि लोगोसो बिदि होनलायलायाखै नोङो खामानिबो मावफालायबाय नोङो बारियाव आंजों फाथो खुबैबाय मैथाबो सामदांबाय होनबा बोरै गोसोथोनाय जालायखो लोगो होननाया गोदाव सोरावलाय नोंबो लोगोनिफ्राय बोरै गोसोथोनायाव थांखो आं आसरित मोनबाय नोंखौ बिदि जायो सोरबा लोगो होननानै फैसै नोंसोरो उनाव गोसोथोनायसो जानोसै बिमा बिफाखौ थगायफैनोसै फैनायावबा दाया जाबासो खोन्थानानै लानोसै आरो जानला मोनला नङा जयराज मिथिबाय जोंना जारौना हले गोसोथोनाया खामानि दंखा बोरैबा नङा बोरैबा होनना आवलायनानै लायोबा थैनायखौ लाखा नोङो द्रौ मोनगोन उदैयाव आंखौलाय मा सिगिन सांग्रा बे बोरायाला आंनाव फिसा एकटाव बुरा नोंखौ नालिसोनो हाबावसो आङो गोसोब्ला मोजाङै मोजां खोन्था नङाब्ला थाखा फोनांगोन आङो नोंनि नोंसाजोआ आंनिफ्राय लाख लाख थाखा जाबाय मोनथिगौ नोङो बेखौ बोराय मोजां गोसोआव ला बोराय आरो मोजाङै खोन्था आरो केस होनोबो आंहा आब' उकिल दंखायो हेल' होनबानो दाइनि ल'खौ सोहैगोन मोनथिखा हाब गोदाव सोराव मारलाय बे गथ'आ गोसोथोलायनायावलाय बेफोरबायदिया जाखायो आरो सोर उकिल बेलाय सोर उकिल बे लावदंगानिया जारौआ बेलाय जोंनि जारौनो लोगोना जाम्बालाय आरो बेखौलाय मा केस होनो थिनलाबायनो जोंनावनो जाफैगासिनोसै लोंफैगासिनोसै दाख्लैसो नारजिजों अमाजों जालांदों जोंनाव
ज्रोमनो जाम्बा जाम्बा खोथा बुंफैयो केस होनोनो आंखौ गिदिं गिदा न'खरनिसो जाबावो जोंहा नों हाजार होन मिनिनोसो ओंखारलांबाय आं मानसिखौ नायनानै बोरैबानो फाग्लाखौ नै आरो मा गोदाव सोराव बेलाय बिदि गनद्राय गनला लानानै फैबानो थोर गिगोन नामा बेथ' आयेननि बेरेखासो नोंखौ दानो गामिनि मानसिफोरखौ लिंहरनानै दोखो दोखो बुहरनो हायो आङो गोदो उन्दैयाव लावखार थालाग्राखायनो माबा मोसौ दोग्रा माबाखौल' सेंग्रा देरबाबो लानो गारासैलै बे फाग्ला गथ'आ बेफोरबायदि गनद्राय गनलाखौ लानोबालाय लावखारखौनो थाफैफिनदो आरो थानोबा थाफै जोंनावनो जोंनावलाय सोरथो मोसौ नुखो नोंलाय गनद्राय लानानै फैनो बिदि फैलाबायबा जायो फाग्ला गोदाव सोराव जानला मोनला जाला फैनो नाङा बेफोरबायदि होनला फैनो नाङा आंना जावैसोआ बे खामान्ड'आनोखा न'बो लुना हरबाय गावनो गोरजा थाफैसैनो गावसिनाथ' हजों न'आव बिदा फंबाय साथाम साब्रैना जेव जेव थानोबो हाफ्रानो रानखाय सिखाय गावनो थाफैसै होननानै ग्रोम लुना हरबायना आराम हरबाय नोंहा दा बिदि होनफैबा जायो नामा गोसोलायनायावलाय बेफोरबायदि फैसा थाखा हरनाय मानाया जाखायो बेफोरखौलाय मा बिफिनलाबायनांगौ लाजिनांगौसो नोङो बिदि सिथ्ला गाबथा गाबथा बिफैनाया गोसोथोनायनिलाय सोरथो हरा आंबो हरदों बाबु गोदो आंनि मोजां मोननायनो बै थिलाफारानिनो हरदोंना आङो गोदो जाम्बा बेखौ बियो नामा लासिं सिंनो हौवा जानानै थाइसे थाइनै लानायखौनो ओइ बोराय आं हारसिं फैनायसो नों गबाय ओइबार लोगोफोर लाना फैगोन आङो आरो बे नोंसोरजों सरलाखौ रायजोफोरजों खायलान्थाखौ होनो हायाब्ला आंनि जयराज नामखौबो आं लाया बुजिबाय बिलाय गोदाव सोराव मानलाय बे गथ'आ दोद थांदो जाबाना थां बंस'आनो मोजां नंखाया बिसिना बिदि बायला जिला खालामना होनसो मोजां मोनखायो गावस्रा न'फ्रा मोजां नङा नालाय जोस जोसा बिदा फंबाय बुलायनानै मालायखौ बेफोरबायदि खालामनानै गालांनो नागिरो नै गथ' नोंखौ फाख्रा सिख्रा मानसिफ्रा बेफोरलाय गोसथोयोबो गोसथोयो बेफोरबायदिसो खोथा बुंफैयो लाजनो रोङैया लोगो लोगो होननानै खामानि मावफा थाफैबाय बियो जाफैबाय लोंफैबाय आंखौसो आराम दम होलांबावबाय माबा मोनसे जानांगौआ गवा नोङो मोनथिबाय थाम मोनदों बे आंखौ